BPF long live, long live, long live. BPF long live, long live, long live. BPF ini कैसा जोइनिंग प्रोग्राम गंगानगर ब्लॉक नि अंदर बिसी गई चकमा बिसी दोंती पारा बाय आनंद पारा मिले टोटल 24 फैमिली ने 51 वोटर्स 51 वोटर्स 24 परिबानी बीजेपी आईपीएफ तिरनो याकर तिप्रा मत फाइका समोनो खाबे खुबे लामसंगो जिनि बासका आरो कैसा जोइनिंग प्रोग्राम तंगो नौ नंनाय नाय तंदे जिनि माहाय रैसाबरिबो जोइनिंग प्रोग्राम तंगो एमआई सिनारो प्राइवेट बिल्डिंग इलाका कमा एरिया न जोइनिंग प्रोग्राम तंगो डेली डेली नो तिप्रा मथको सापर खाय तंगो तिप्रा मथनि एक्टिविटीस साजावै उबाग्रानि वन सम्मानि साजावै ग्रेटर तिप्रा लाइननि बागै बसका थानसावनानि बागै जो आमचानि जे आर्थिक तिप्रा मथा खाया तंनै र मनो जों जतन गयनाय तिप्रा मथा फाय जइन दगै बसका थानसानि लामा फाय ग्रेटर तिप्रानि बागै जिनि हानि जोंनो नायगल फांनो नांनाय जोंनो नफां जिनि हावा जोंनो रोल खायनाय जिनि हावा जों बिलियाव जों आरो जों रय तंलाया हैनाय आसनो जतन